deh aku nolak Bây con cầm không đang bảo là bùm bùm nó mà bé đây đơn lại để akao nè akao bele nào lại mà này Desi bele mami biết lại đừng ấy biết lại đừng nào sao ra nữa mày don't spy đứng ăn này mày ra mày đâu 사실 10분 됐어. फिथा सावगासिनो दं हानाय माइब्रानि बेलासिनि थाखाय जानो ओरै खालायगासिनो नै बेलासियाव जानो थाखाय फिथा सावगासिनो सनाफोरा हानाय ओरै गाइखेर साहा फुदुंनानै लाबाय ओरै थावनि फिथा गुमैया नोंस्रा बिराद मोजां मोनो आरोना फिथा जानो ओंखायनो दिनै मिक्साराव ग्राइन्डाराव होबाय आङो ग्राइन्डाराव होनानै नै सिथाबलायबायसो नै माइब्रानि बाथाय सिथाबला जोबो माइब्रा बायनाया बारा आथा जालाहाय दाना नै बारा आथाद्राय गैया गाबोन एनथाब जागोन एनथाब दिनै थावनि सिथावखौ जागोनसै दिनै थावनि सिथावखौ जागोनसै गाबोन एनथाब जागोन आरोना मालायनि एवनाय सा नै दांफैग्रा गाव संदों होननायनि सासेया टिउसनाव सासेया होनगासिनो नै हे गुंग्राय मेल'ल' डक्टरनाव थांनोसै बिब'आ टिउसन गखांबाथाय मा र' आं फिथा बानायदोंना र' सावखांबाय थावनि फिथा एबार नैबे नारेंखलनि फिथा नैबेयो फिसाजोनि बेनो माबाखौ होजानाय नङाना नारेंखल होनायखौ गुजुदों ओंखायनो मामिखौ नांगौ र' फिथा सावदोंना मामिया र' गामसा नाय थां बाबानि थां मोनबाय फिथा सावनाया एबार बोराय बुरि जानोसै जोंहा नै फिसाजोफोरनोबो हैबाय टिउसन लानानै फोरोंग्रानोबो हैबाय नै सासेयाबो अरनो हाया जागासिनो दं आरोना डक्टरनाव लांबावनांगौसै फिसाजोआ टिउसनखौ गोथोंसै डक्टरनाव लांफिनबावनोसै गुजुनाया हामाखै आरोना गाइखेर साहाजों फिथा बिसिनिथिं बे फिथाखौ थावनि फिथाखौ मा होनोमोनलाय फिथालि ना फिथालिसो होनो बिसिनिथिं बे थावनि फिथाखौ फिथालिसो होनो जोंथिं थावनि सिथाव होनो नालाय बिसिनिथिं फिथालि होनो बिसिनिथिं बे थावनि फिथाखौ आरोना गुदुंथार बरिया बेलासियाव जानो मोजां साहा गुदुं गुदुंखा सासेया माबायदि जागासिनो जानो हाया गोसाव अरनो हायाखै अरनो हायाखै मा गोराथार माबायदि जागासिनो दं ओमफ्राय जागोना लानोसै जोङो नुवाखै नै मालाय रिल्स बानायगासिनो सफायाव उन्दु साथा लोंखांजोबनानै जिरायनानै दंथ'यो गथ'वाखै नालाय फिसाजोना डक्टरनाव लांनो नागिरदों नालाय फिसाजोनिखौ 7टा जानोसै टाइमाबो गबाथाय थांसै आरोना थाबनो नै ओमफ्रायो जोंना बावदा राजाया माबा रिल्स बानायगासिनो दं मालाय एक्टर जाथारनोसै नै लाजिदों दे रायलाय टिउसन गबाय सनाफोर एबार थांसै आरोना फिसाजोखौ माबायाव डक्टरनाव लानानै थांफिनसैलाय नै 7टा जाबाय टाइमाबो मोनाबायानो दाथ' गोजां बोथोर नालाय एकदम 7टासो जाबानो 6टासो जाबानो एकदम खोमसि गोजाङो बाहेरायाव ओंखारनो बायो आरोना ओमफ्राय थाब थांना फैगोनसै जों सनाफोर नायलांबाय था भिडिअखौ अननानै जोबजासिम मामा देखायलांनो हायो दिनैनि मोनानि भिडिअखौ नायलांदोलाय आरोना सनाफोरखौ नायलांबाय था नै मानिबा बमा गावगासिनो दं मालाय फैबाय जों थांगासिनो थांनानै फैखांबाय जोङो दासो ड्रेस चेन्ज खालामजोबनानै लाखांबाय सासेयाबो नै एबार ओंखाम ओंख्रि संनायनि जुरिनोसैलाय आरोना संसैलाय मोनानि ओंखाम ओंख्रि सासेया नै बेहा बेनो आरोना आंगोनि लोगोआ सफायानो बेना थांनानै फैखांनानै मालाय पाबजि गेलेगासिनो नै बेना बेनोसै मालाबा मबाइलखौनो गारख्रुबनानै होनसै आङो बेनि थाखायनो बे मबाइलखौ लादों बियो
ना एवबाय सनाफोर नै ओरै ओंखाम जानबाय बे नाखौ नैबे थारुनजों संसै आरोना गोथावनो संनो बाबालाय बहागौनो हिनजावनि फिसा संखानांगोन नङा होमबा संनो बाबालाय बहागौनो गुसुआव एकदम दैखौनो दांनो बालायलायो आरोना संना लानोसै थाब थाबनो नाखौ एवगोरना लानोसै आरामनो ओमफ्राय थारुनखौ एवनोसै थारुन जायैया बिराद गोबाव जाबाय दाख्लैनो लाबोदोंमोन जानो होननानैनो मिलायाखै ओंखायनो दिनै जाथानसै मोनाबाबो थारुन ओंख्रि ना एवखांबाय एबार थारुन एवलायबाय नै नाया एवखानानै लाबाय ओंख्रिया जाबाय आंना बिराद मोजां रुइदों आरोना रुइयासो जाजानो गिदोंमोन रुइयो होनखादोंमोन फानग्राया दखानदारा ओमफ्राय रुइमारबायबो आरोना नै जि मोजां जाबाय जबबावनोसै एसेबाव नाखौबो होसनखाबाय थारुनाबो रुबाय एसे जबबावबा दुन्दिया गारसनसैल' थारुन मोनबाय नै आंना थारुन ओंख्रिया सनायाबो सिखारबाय नै गाबगासिनो खिदोंमोन नालाय खिबु सुनानै होनायनि दाय जादों औ फिसा जाग्रोबाय नै गोथाव जायाखै ओंख्रिया ना थारुन जाखांबा जों जानोसै जाजाया आरो ना फालासो ज' जानो मोना नै गथ'नि थाखायनो बिराद दिगदार खालायो ओंखायनो दा लाथ'बाय आं सनाखौ फिफा जाखांबा फिफा लानोसै आं जानोसै फिसा जाखांबाय एबार आं जानोसै आरोना दै लोंनानै लागोनसै र' एसे गारमा फिसिनानै लागोनसै जेबो ओंख्रि गैया आरोना नाजों थारुनजोंल' ओमफ्राय दुन्दिया बाथोन सिफ्लेनानै जानोसै नै बानलुआ दुमासे लाखाबाय पियास एसे लाबाय सामब्राम गुफुर एसे लाबाय बानलु सिफ्लेनानै लानोसै सनाफोर मोनाबाय गुसुथार बोथोराबो गुसुसिन मोनथारदों आं दासान्दि दामायनि साननै सानथामसोआ ओंखाम गुदुं बानलु बाथोन नों ओंखाम खोलैदोंमोनथ' मामि मोदोम फुंलायलायबाय बानलुआ सोर बानलु बाथोन सिफ्लेनानै ओंखाम जानो मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरदे सनाफोर बरिया मोदोम फुंजोब्बाय दुन्दिया सामब्राम गुफुरनि बानलुनि मोदोमनाय ओंख्रिखौ नांलायलाय आङो बेखौ बाथोन मोनबा बाथोनजोंनो जाग्रोबावनोसै गोथावनो ओरैबायदि गोसा बाथोन नालाय गोसा जाखागोन आरो ओंख्रिखौनो जानो बायो आं बाथोन थाबाथाय गोजांनायाव बानलु गोसा जाबा गरम मोनोना ओंखायनो मोजां मोनो आरो जानोसै ओंख्रिखौ ना नै थारुन ओंख्रि जायो बिराद गोबाव जाबायमोन जोंहा बे सुनि थाखाय नाखौ जानो बायो आङो जोंना ज'खौनो मोनजाया आरो ना फिसा गोरलै गोनांनि थाखायनो ओंखामफोरखौनो फालासो जानांगौ जायो गथ' गाबबाथाय माने जानो सान्थि मोना ना
बानायनायाव मानो डिस्टार्ब नङा मानो डिस्टार्ब गाहाम ओंखाम जाखानायखाय आंखौ डिस्टार्ब खालामबाय थादों भिडिअ बानायना खामानि मावना होदों आरो डिस्टार्ब मामा माथो नोंलाय बिराद आलसिया नोंसिना गुमिया मालाय हौवाफ्रा मावो ना ओमफ्राय मावा आलसियाथार दाख्लैल' खनसे संफ्लाबाय ओंखाम गैया दिनैबो गाव संगोन होननाय नायदोंमोन ना ओंख्रिखौ गैया सङासै आं बायोसो मालाय मावनायखौ सुखुवा हौवाफोर संबाथाय बांसिनसो लेथ्रासिन जासिनो डाबलसो खामानिसिन जासिनो आरोना नङा जागोन थोरसि गंसेया सेस ओंख्रि खालामजोबो गेसावबो लेथें फेथें सेस बेफोर माने सारखोजोबगोन लेथ्रा संथारो आंलाय थागोन ना ओंख्रि दंनाय आं नांला ओंख्रिया गोथावना थाबदों गाबोन फुङाव जाबावनो दोननो थिनदों आंखौ जाजोबजानो गिदों मालायफोरना सोरनाबा सोरनाबा फौजि फिसायफ्रा मालाय न' सिबनानै होयोनो जि सुनानै होयो जोंना सुनो थाइनोबो सुखाया जोंना ओरैबायदि आलसियाखा गावनि गाननायखौनो सुवा ओरैबायदिखा जेबो मोना खस्थ'ना गावसोरबो न'आव फैबायसो आजादि थानो लुबैयो ओंखायनो जेबो होनाबो आरोना आङो गोसोबा सङो गाव एखमबा दाख्लै सानसे संखांबाय आरो मोनानि ओंखाम मोनानि ओंखाम बोथिसे थेब्रे जाखांलायबाय आरोना मुजा गानदों नै गोजांनो उन्दुनायाव गोजाङोना स्कुल खुलिनोसै समबारनिफ्रायनो रेस्ट गैलालाय LLBसो जानानै दं नोंलाय दाख्लै आं कर्टआव बेखौ गाननानै थांदों नालाय जि गोजौ गाहाय नायलाय लायोब्रा आंखौ कर्टनि मानसिफ्रा फरिखा दङ समबारनिफ्राय रेस्ट गैला आरो सनाफोर दिनैनि भिडिअखौ आङो मोनाबायबो रेस्टबो लानोसै मोनाबायबो नालाय ओंखायनो दोनथ'नोसै आरो ना जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान आङो वेलकाम खालायो आंनि चेनेलखौ ओरैनो नायनानैल' दाथा साबस्क्राइब खालामनानै गालां मोजां मोनदोंबा कमेन्ट हर लाइक खालामना आरोना सनाफोरथ' नायलांबाय थादोलायनो थ' दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै बे आइकनखौ बुख्रुबनो आं बावला बुख्रुबसै आङो पाबजिल' गेलेनानै थाबाथाय ओंखाम जानो फैदो होनबाबो जाया फैनो रोङा मालाबा आइफनखौनो ओरै थुख्रा सिफ्लेजोबनानै जाजोबगोन आङो पाबजि बरनजोबना